साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायदों। नायैनो समा जोंनि आखाइनिफ्राय बारलांनोसै। थारैनो 2024आ जोबलांसिगोन, 2025आ फैसिगोन। 2024आव गोबां रोखोमनि जाथायफोर गोबां सुबुंफोरनि जिउआव जानानै थांबाय आरो गोबां सुबुंफोरनि जिउआव गोबां मोजां खामानिफोरबो जाबाय आरो गोबां फोथायारिफोरनि जिउआव गोबां आशीर्बादफोरखौ मोनबाय। गोबां फोथायारिफोरा 2024 मायथाइयाव आशीर्बादनिफ्राय गोजानबो जानानै थानो गोनां जाबाय। गोबां रोखोमनि जों जेब्ला अडिट खालामगोन, जेब्ला गावनि जिउआव मोनसे अडिटखौ लागोन गोबां रोखोमनिखौ मोनगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेनिख्रुइबो देरसिन गिथावनासिन 2025 मायथाइयाव जानो थांगासिनो दङ। जों जुदि ख्रिस्टियानफोरा साबधान जायाब्ला, गाव साबधान जायाब्ला सैताना गेदेर खामानि मावनो थांगासिनो दङ। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो 2025 मायथाइयाव फैनो गोनां जि समयसा, जि गिदिर जेंनाफोर दङ, बै जेंनाफोरखौनो नायनो थांगासिनो दङ, जेरावहाय जों जेन साबधान जायोब्ला बैफोर प्रब्लेमनिफ्राय, बैफोर जेंनानिफ्राय जों गावखौनो रैखाथि खालामनो हागोन। सैताननि फान्दायना दोननायनिफ्राय जों गावखौ सेभ खालामनानै दोननो हागोन। बे भिडिअआव जोङो बेखौनो नायगोन। बाथ्राफोरखौ बेखेवलांनायनि सिगाङावनो साफ्रोमबो गोदान नायगिरिफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों, साफ्रोमखौबो खावलायनो हास्थायदों, नोंथाङा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। फैबाय थानाय समाव नोंथाङा जेन बेबायदिनो इसोरनि बोसोनफोर आरो लोगोसेनो गोबां रादाबफोरखौ मोननो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला जोंनि साफ्रोम लोगो फोथायारिफोराबो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनानै थाखानाया मोजां होननानै सानोब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। अनजाग्रा प्रियफोर, जों मानसिफोरनि मोनसे गाज्रि हुदा, मोनसे गाज्रि आखल, मोनसे गाज्रि केरेक्टार दं जाहैबाय। आरो बे केरेक्टारानो जाहैबाय, सोरबा गाज्रि मानसिया जुदि बहाबा बुजादोंब्ला, सोरबा जौ फाग्लाया जुदि बहाबा बुजादोंब्ला, सोरबा सिखावा जुदि बहाबा बुजादोंब्ला, एबा जिखुनु गाज्रि मानसि जाथों, बै मानसिया जुदि बुजादोंब्ला, मोजां मानसिफोरा, जायफ्रा गावखौ मोजां होननानै साननानै लायो, बै मानसिफोरा बुंगोन हामदों, बियो बुजादों मानोना बियो गाज्रि, बियो जौ फाग्ला होननानै जोङो रंजायो। जाय बेक्तिया, जाय सुबुङा रायजो राजाफोरजों बुजाबाय, बिनि मोदोमा साबाय, बियो हयथ' सैसोनो गोनां जाबाय, बियो हयथ' हस्पिटालाव थांनो गोनां जाबाय, बेबायदि अबस्था जाबाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो समयसाया साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनियाव 2025आव फैनो थांगासिनो दङ। येस अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो बेक्तिया सैताननि फाव फान्दायनायाव गोग्लैनो थांगासिनो दङ, जों जुदि साबधान नङाब्ला। मानोना इसोरनि बोसोन 1 पिटर 5:8 सिरिया ओरैहाय बुङो, सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नायगिरबायो। येस अनजाग्रा प्रियफोर, जोंनि दुश्मन, जोंनि सुथुर सैताना जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय बहा अरख्रेबनो हागोन होननानै सैताना सिंह बायदि नेरनानै दंखाबाय थायो। 2024आव नोंखौ नस्थ' खालामनो थाखाय गोबां आसनिफोर हयथ' सैताना लादोंमोन, नाथाय बै आसनिफोरखौ सैताना मावफुंनो हायासै नोंथांनि जिउआव। नाथाय 2025आव सैताना जेननानै थायाखै। 2025आवबो नोंखौ नस्थ' खालामनो थाखाय नाजागोन, नोंखौ गावनि जालाव खोख्लैनो थाखाय हास्थायगोन आरो बियो गोबां आसनिफोरखौ लाखाबाय थायो। दा अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि बै 2025 मायथाइयावबो सैताननि बे गाज्रि फाव फान्दायनायनिफ्राय, बे नेरनायनिफ्राय जों जुदि गनो नांगौब्ला जोङो सैताननि आसनिफोरखौ मोनथिनांगोन। जेब्ला जोङो सैताननि आसनिफोरखौ मोनथिगोन, अब्लाना जोङो सैताननि बै गाज्रि नारसिननो नागिरनायनिफ्राय, सैताननि बै गाज्रि एटेकनिफ्राय जों गावखौ हमथानो हागोन। जों जुदि सैताननि आसनिखौ मोनथियाब्ला, सैताना मा मावनो नागिरदों बेखौ जों जुदि मोनथिग्रोनानै थाखायाब्ला जों गनाय नङा। 2025 मायथाइयाव सैताना साफ्रोमबो फोथायारिफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय हाथियारखौ हमखाबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, हाथियारखौ हमनानै दोनखादों, आसनि बनायनानै दोनखादों। दा बेयावखायनो जोङो बै सैताननि आसनिखौ मोनथिनांगोन। जेब्ला जों आसनिखौ मोनथिगोन, अब्लाना जोङो गोरलैयैनो जोङो सैताननि बै गाज्रि परिकल्पनानिफ्राय, आसनिनिफ्राय जोङो गनो हागोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, जों जे गिर्जायाव थांथों, सैताना माब्लाबाबो हास्थाया। जों जे बाइबेल फरायथों, सैताना माब्लाबाबो हास्थाया। जों जे आर'ज खालामथों, बेखौ सैताना माब्लाबाबो खालामा। जों जे फास्टिं प्रेयार खालामथों, बेखौ माब्लाबाबो सैताना हास्थाया। हयथ' 2025आव
गोबां मानसिफोरनि मोदोम साइस्थ' देहाफोरखौ नायोब्ला गोगोम नुनो हागौ, मोजां हास्था फुस्थाखौ नुगोन, माथो गोगोमसो मानसिया होननानै बयबो बुंगोन। मा एसे मोजां जानानै दङ नोंनि सोलेरा, मा जादों मा लोंदों होननानै गोबां मानसिफ्रा गोबांखौ उदिस लागोन, बुंगोन नोंनि सेहेराया मोजां जाबोदों, महरा मोजां जाबोदों, मा जादों मा लोंदों होननानै गोबाङा सोंगोन। नाथाय गोबां ख्रिस्टियानफोर दङ, गोबां ख्रिस्टियानफोर 2025आव बेबायदि जानो थांगासिनो दङ, जेरावहाय सिं आत्मिक जिउआव आत्मायाव लोरबां जानो थांगासिनो दङ, आत्मायाव नस्थ' जानो थांगासिनो दङ, आत्मायाव बेरामि जानो थांगासिनो दङ। मानोना सैताना 2025आव खामानि मावनो थाखाय रेडि जानानै दंखायो, थामथिम जानानै दंखायो। अनजाग्रा प्रियफोर, सैताना बेबायदि गाज्रि 2025 फैनाय लोगो लोगोनो गोबां गाज्रि खामानिखौ मावनो हास्थायदों नोंथांनि जिउआव, आंनि जिउआव। दा बेयावहाय दिनै जोङो सैताननि आसनिफोरखौ नायनि, जोङो माबायदि बारग'नो हागोन, जोङो माबायदिहै सैताननि बै नस्थ' खालामनो नागिरनायनिफ्राय 2025आव जों जेन माबायदि गगोन। अनजाग्रा प्रियफोर, माखासे बाइबेल सिरिफोरखौ जोङो नायदिनि। 2025 मायथाइयाव सैताननि मावनो लानाय आसनिफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों बाइबेल सिरि फरायनायनि गेजेरजों। इफिसुसारि 4:26 फरायगोन। नोंसोरो राग जोंब्ला रागजों गाव गावखौ फाबाव दा खोख्लै आरो रागा सानसेमानि दा थांथों, सैताननो खाबु दाहो। बे जाहैबाय सैताननि मोनसे आसनि। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो मानसिफोरनो, साफ्रोमबो फोथायारिफोरनो रागा सोना होनाय, राग होनाय, राग जोंहोनायनि गेजेरजों सैताना खाबु लायो पापखौ लाबोनो थाखाय, मानसिखौ नस्थ' खालामनो थाखाय। 2025आव गोबां बर' ख्रिस्टियान सुबुंफोरखौ सैताना मा खालामनो हास्थायगोन? रागाखौ सोना होनो हास्थायगोन। रागा जायोब्ला मानसिया मा जायो? पाप खालामो। रागा जायोब्ला मानसिखौ अननो रोङा जायो, मानसिखौ बुनो गोसो जायो, मानसिखौ नेरो, मानसिखौ नायनो बायो। गोबां रोखोमनिखौ रागानि गेजेरजों सोयो आरो रागानि गेजेरजोंनो सैताना खाबु लायो आरो खामानि मावो आरो मानसिखौ, सासे फोथायारिखौ नस्थ' खालामो। बे जाहैबाय सैताननि आसनि। 2025आव गोबां ख्रिस्टियानफोरखौ रागा सोना होनानै नस्थ' खालामनो सैताना खाबु लादों। दा बेवहाय जों सैताननि बे आसनिखौ जों मोन्थिनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोङो सरासनस्रायै मानसि हिसाबै माब्लाबा जोङो एसे रागा जोंनो हागौ, नाथाय बे रागा जोंनायावनो जों जेन सैताननो खाबु दाहो। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो रागा जोंगोन, गावखौनो बबे बेसादखौ लानानै सोर मानसिजों मा जाहोननि थाखाय रागा जोंदों बेखौ मोन्थिगो आरो मोन्थिनानै गावनो नम्र दद्र जादो आरो गावनो साइडआव थादो, अब्लानो नों गावनो गुरै जालांगोन आरो सैताना गोजान जानो गोनां जागोन। आरो बिनि उनाव जोङो नायबावनि 28 सिरि। सोरहाबा खावनाय सर' दंब्ला बियो खावनायखौ नागारनानै गावखौ फोथांनो आरो हावरियाफोरखौ हेफाजाब होनो गोगो गोसोजों मावथों। बेबो 2025आव सैताननि मावनो लानाय मोनसे आसनि। गोबां बर' ख्रिस्टियानफोरा जेन खावनाय सर' खालामो, खावनाय हुदा लायो, थाखा फैसा खावनाय, बेखौल' खावनाय होनो बे नङा। मोनफ्रोमबो फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम, अनजाग्रा प्रियफोर, अनेक रोखोमनि खावनाय, फैसाल' नङा। जों खावनाय होननाय लोगो लोगोनो हयथ' गोबाङा फैसाखौल' सानगोन, माबा मोनसे बेसेन गोसाखौ सानगोन, सना रुपा खावनायखौ खावनाय होननो साननो हागौ। नाथाय नङा, बिजि फिसानिफ्राय, सामब्राम मोनसेनिफ्राय गासैबो बे खावनाय सोदोबाव गोग्लैनानै दङ। जे गोबां ख्रिस्टियानफोरखौ लुप फोनांनानै खावहोनो सेस्था खालामनो हागौ आरो खावहोनानै मानसिखौ गावनि जालाव खोख्लैनानै सैताना नस्थ' खालामगोन। बेबायदि गाज्रिखौ 2025आव गोबां ख्रिस्टियानफोरखौ सैहोनो हास्थायदों सैताना। दा बेवहाय जों साबधान जाना थाखानांगोन, जों जेन बे खावनाय सर'निफ्राय गाव गावखौ गोजानाव लाखिखायो। मानोना सैताना नेरनाय सिंह बायदि दङ, सोरखौ अरख्रेबनो मोनगोन मोना जानानै बियो नेरनानै दंखाबाय थायो। बिनि उनाव 29 सिरि। नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव मा बुंबावदों? नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो। गाज्रि बाथ्रा। दिनै गोबां सुबुंफोर दङ, गोबां सुबुंफोरनि खुगाखौ, बिसोरनि सोदोबफोरखौ सैताना बाहायदों। बिसोरनि खुगानिफ्राय माब्लाबाबो मोजां राव ओंखारा। गाज्रि रावल', गाज्रि सोदोबल', गुबुनखौ नस्थ' खालामनायल', सानफ्रोमबो नेगेटिभ सोदोबफोराल'
ओंखारो नाथाय इसोरनि बोसोना बुंदों जोङो गुबुननि थाखाय मोजां बाथ्रा बुंनो सोलोंनांगौ बुंनांगौ जोंनि बुंनायनि गेजेरजों गुबुना जेन दैखो जायो गुबुनहा जे मोजां जायो बेबायदि सोदोबखौसो बुं होननानै बुंदों 2025 आव सैताना गोबां खृष्टियानफोरनि सालायखौ बाहायनो थाखाय थामथिम आसनि खालामदों गोबां खृष्टियानफोरनि खुगाखौ बाहायनो थाखाय सैताना नाजागोन दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय सैताननि आसनिफोर बे आसनिखौ जों मोनथिखानांगोन दिनैनो 2025 सौहैनि सिगांनो आंनि खुगानिफ्राय जुदि गाज्रि राव ओंखारोब्ला सोदोब ओंखारोब्ला सोरनिबा थाखाय नेगेटिभ सोदोब ओंखारोब्ला सोरनिबा थाखाय नेवसिनायनि थाखाय सोदोब ओंखारोब्ला आंनि खुगाखौ सैताना बाहायनो नागिरदों होननानै जोङो मोनथिनांगोन अनजाग्रा प्रियफोर जों जेन सैताननि आसनिफोरखौ नस्थ' खालामनो हायो दिनै जों बे बाथ्राखौ मोनथिना लाखानाया गोनांथिथार जोंनि खुगानिफ्राय गुबुननि थाखाय गाज्रिनि थाखाय दा ओंखारदों आरो जोंनि खुगानिफ्राय गाज्रि सोदोबफोर दा ओंखारदों बेनि उनाव 30 सिरि आरो नोंसोरो इसोरनि गोथार जिउखौ दुखु दाहो अनजाग्रा प्रियफोर सैताना बयनिख्रुइ देरसिन खामानि देरसिन आसनि लादों बे जाहैबाय इसोरनि गोथार जिउखौ दुखु मोनहोनाय येस जोंनियाव जि गोथार जिउआ दङ मानोना जोंनि मोदोमाव इसोरा दङ मानोना बियो इसोरनि मन्दिर आरो बे मन्दिराव बे मोदोमाव इसोरा थायो बे मन्दिराव इसोरा थायो आरो बे गोथार जिउखौनो सैताना गाज्रि मोनहोनो नागिरो मानसिफोरनि आखल आखुनि गेजेरजों मानसिफोरनि रायनायनि गेजेरजों मानसिफोरनि बुंनायनि गेजेरजों मानसिफोरनि नायनायनि गेजेरजों आखल आखुनि गेजेरजों बे मन्दिरखौ गुबुंले खालामनो नागिरो आरो गोथार जिउखौ गाज्रि मोनहोनो दुखु मोनहोनो हास्थायो आरो बेनो सैताननि गेदेरसिन आसनिया दा 2025 आव सैताना बेफोरबायदि आसनिखौ लानानै फैगोन आरो साफ्रोमबो खृष्टियानफोरखौ नस्थ' खालामनो नाजागोन दा बेयावखायनो जोङो 2025 आव मा मावनांगौ बेखौ 31 आरो 32 सिरिया जोंनो रोखायै फोरोङो बेनो जाहैबाय गोखा जाज्लायनाय लुबैनाय राग जोंनाय रागजों हुज्रि खावनाय एबा निन्दिनाय आरो मगन सानाय बेफोर गासैखौ गारनानै येस अनजाग्रा प्रियफोर बेफोर गासैखौ जों गारनांगोन बेफोर जाहैबाय सैताननि आसनिफोर 2025 आव मावनो लानाय सैताननि आसनिफोर गोखा जाज्लायनाय लुबैनाय राग जोंनाय रागजों हुज्रि खावनाय निन्दिनाय आरो मगन सानाय बेफोर जाहैबाय सैताननि आसनिफोर बेफोरखौनो सैताना साफ्रोमबो खृष्टियानफोरनो होनो थाखाय 2025 नि थाखाय रेडि थामथिम खालामनानै दोनखादों नाथाय जोंखौ माबायदि जानो होदों 2025 आव बेखौ 30 सिरिया रोखायै खालामो गावजों गाव अनज्लायदो आरो सासेनि दुखुआव दुखु जाफादो आरो ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो Praise the Lord. अनजाग्रा प्रियफोर 2025 आ जोंनि थाखाय साफ्रोमबो खृष्टियानफोरनि थाखाय गोबां आशीर्बादनि सान आशीर्बादनि बोसोर जागोन जेब्ला जोङो इसोरनि बोसोन बायदि सोलिगोन इसोरनि बुंनाय बायदि सोलिगोन सैतानाबो नेरनाय सिंह बायदि जमनानै दंखायो जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय नाथाय जों बिनि आसनिखौ मोनथिनायनि गेजेरजों जोङो बेनिफ्राय उदांस्रि जानो हागोन सैताना जोंखौ नस्थ' खालामनो हानाय नङा दे अब्ला प्रियफोर इसोरनि बोसोन बायदि सोलिदो 2025 आव जेन जोंखौ सैताना नस्थ' खालामनो हाया बेयावहाय सिरि मोननानै थादो प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ